सानफ्रोमबो फरायसालियाव थांगोन आं फोरोंगिरिनि खोथाखौ लागोन आं बिमा बिफाखौ खोथाखौ लागोन आं बिमा बिफाखौ दुखु हो आं उन्दैफोरखौ अनगोन आं गेदेरफोरखौ मान होगोन आं सिखाव खावनाय नङा आङो जौ लोंनाय नङा आङो सिगारेट सोबनाय नङा आङो थांखु जानाय नङा आङो ड्राग्स जानाय नङा आं गाज्रि खामानि मावनाय नङा आं गाज्रि बाथ्रा बुंनाय नङा Itu ansala pispora amar mazba ansala nikil bor satro honda sel solistom bosurikia ji odibekon yat adise tate yalogo message ti dibu bistarise ta mane ahi taka projonmo lora soli ta mane alika grohon korok ভাল সমাজ কৰক এটো কাৰণে আমি এটো ভিতৰৰ টায়াৰ আমি লৈছো যেটো মানে পিছপৰা আৰু আজি আধুনিক যুগত মানে নিউ জেনাৰেশন তো যেনেকা টেস্টিও পাৰিবা কম্পিটিটিভ যুগত মানে খাও পাৰা হবা লাগে ইয়াৰ বিষয়ে মানে এৱাৰনেছ বা সজাগতা আমি এই মিটিং থ্ৰুদি বা অডিঅ' থ্ৰুদি আমি এটো মেছেজ দিব বিচাৰিছো আৰু দেখা এটো জায়গাতে যথেষ্ট মানে পিছপৰা এটো জায়গাত মানে সরকারি আঁচনি হিসাবে এটো আজিলৈকে একো হোৱাই নাই বহুত বছৰৰ পৰা ইয়াত ৰাইজে মানে ভোটদান দি আছে তথাপিও মানে ইয়াত সরকারি স্কিম নাহে ফৰেষ্ট ভিলেজ হিসাবে মানে বৰ্তমানটো ফৰেষ্ট টাইটেলো পালে আৰু আমি অনুৰোধ জনাম নাগৰিক হিসাবে নাগৰিক অধিকাৰ হিসাবে যেটো এই অঞ্চলৰ পিছপৰা ঠাইত ৰাইজে মানে যেনেকা বহুত মানে কষ্টত ভুগিব লগা আছে পানীৰ ক্ষেত্ৰত যাতায়াত ক্ষেত্ৰত বিভিন্ন মানে শিক্ষাদীক্ষাৰ ক্ষেত্ৰত শিক্ষাদীক্ষা যেটো এম স্কুল নাই হাই স্কুল নাই ফেন্সাৰ স্কুল আছে কেইটামান পিছপৰা অঞ্চল আৰু এই পিছপৰা অঞ্চলটো গোটেই মানে যাতায়াত বা শিক্ষাদীক্ষা বা পানী খোৱা এইখিনি বা মেডিকেল এইখিনিত চৰকাৰে যাতে নজৰ দিয়ে আমি এইটো নিখিল বড়ো ছাত্ৰ তৰফৰ পৰা আমি অনুৰোধ জনাইছো চৰকাৰক आं खावलायगोन आरो सोरगिदिं नायहरलाय उनथिंबो नायलाय फरायसाफोरा बांसिन ना गेदेरफोरा बांसिन फरायसाफोरा बांसिन ना बिमा बिफाया बांसिन फरायसाफोर ओरै फिनहरलाय सोर बांसिन देलाय मानो खिन्था हराखै मोसाग्राफ्रा ओरै फै सिगाङाव नै बाहाय सोर बांसिन ना दों फरायसाफ्रा बांसिन ना गेदेरफोरा बांसिन स्कुलाव थांग्राफ्रा बांसिन ना स्कुलाव थाङिया बांसिन आं रायलायनो होदों बिसोरखौ थिनहर एन्सारा रायलायनो रोङा नामा बोरै जाखो रायलायनो रोङो माथो लाजिखो सोर बांसिन गोबारै होनलाय बै हाजोआ गंगारफोरनि हाजो ना अरुणाचलिफोरनि हाजो हा सोरबा सोरबा मिथिया नामा मिथियो माथो सिरि सिरि फिनो माथो मिनि गोसो हा मिनिनो होबा मिनिगोन दा आफादा थांखि बिथांखि लानानै खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुन समावबो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि खेरलेबसेबो जातिनि एक इन्सिबो लकसान जानाय खामानिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावनाय नङा दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैनिफ्राय 35 बोसोर सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन आरो जेब्ला बिथाङा आफादगिरि जादोंमोन बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय बर' हारिखौ मास्टाराइज खालामनो थाखाय बिथाङा हाबाफारि रनसायदोंमोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मास्टाराइज दानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय
बे थांखि आरो बिथांखिखौनो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि तप्त बुतम जेसेबां दैदेनगिरिफोर दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौनो मान सन्मान खालामनानै जोङो खामानि मावबोगासिनो दङ। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं दहाय बावनो बुंदों जे आं गोलाव बाथ्रा बुंनाय नङा। जोंनि मानव गेदेर आलासिया गोबां बाथ्रा बुंगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा